अनुगुल दिनै 37 नं धोनस्रि समस्तिनि सिङाव नैबे फुराबारि बिसिडिसिनि जि माने फिल्ड बेवहाय बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दलनिफ्राय फ्राय 200निबो बारा माने दैदेनगिरि लोगोसे वार्कारफ्रा दिनै जयनिं जाफैदों आरो थांनाय नैबे 2020 निफ्राय दिनैसिमहालागै 4 बोसोर जाबाय इउपिपिएलनि दैदेननाय एबा प्रमद बर' आरो गोविंद चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय जि सरकार बे सरकारनि जि माने खामानि दामानि मावनाय लोगोसे रायजोफोरनो जि माने आसा होदोंमोन थांनाय 2020 मायथाइनि जि बिसायख'थियाव जे बे ओनसोलाव शान्ति स्थापन खालामगोन होननानै जिहेतु सिगांनि सरकारनि दिनाव गोबां बेवहाय माने गावजों गाव हारियारि दाङाबाजि जादोंमोन जाथि जाथिनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन बेखौ फोजोबनो थाखाय बा फोजोबस्रांनानै बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय लाबोनाय बा हारिनि गेजेरजों हारिजों हारि अनलायनाय लाबोनाय नि गेजेराव जे शान्ति लाबोनायनि मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन बे 100% बेयो दिनै साक्सेस जादों प्रमद बर' आरो गोविंद चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय जि सरकार बेयो बयजोंबो ओंखायनो गनाय जादों आरो नैबे 37 नं धोनस्रि समस्तियाव नंगौ एमसिएलएबो गैया एमएलएबो इएमबो गैया थेवबो बिटिआर सरकारा दिनैहाय माने इउपिपिएलजों लोगोसे बिजेपिनि दैदेननायाव जि सरकार सलायबाय थादों आरो बे सरकार सलायनायनि खामानि दामानिनि गेजेरजों जेसेबांखिनि सरकारनि आसनिफोर फैयो बे आसनिफोरखौ माने मावफुंनायाव जथेस्थ'खिनि जोंनो बेखिनि सुबिदाखौ मावनो थाखाय आंखौ टिएलसि हिसाबै बा दिनै 13टा बिसिडिसि दं 13टा बिसिडिसिनि सिङाव जेसेबांखिनि खामानि दामानिफोर सरकारनिफ्राय हरदों बहाबा माने दालां बानायनाय बहाबा लामा बानायनाय आरो न' लुनानै होनाय आइबिएस होनाय प्लास लोगोसे बेवहाय गभर्नमेन्ट माखासे फसंथानफोर बानायनाय बेखौ सम्पुर्णभावे बे माने बेखौबो हेफाजाब होनानै खामानि मावनायाव सुबिदा होदों आरो दा बेखौ मोजां मोननानै माने गुबुन गुबुन दलनिफ्राय दिनैहाय इउपिपिएलआव बे जगदान जाफैदों जों दा बिनिनो दिनैफ्राय 200सो माने दैदेनगिरि लोगोसे भटार्सफोरा दिनैहाय बेयाव जगदान जानायखौ जों दिनै अनुस्थानिक भाबे माने आफाद हिसाबै जों बेखौ गनायना लादों आरो बिनिनो दिनै मोनसे मेल जादोंमोन आरो बे मेलनि दारादि बिथांमोनखौ फैबाय थानाय दिनाव जोंजों लोगोसे खामानि मावनानै जाहाथे बे ओनसोलनिफ्रायबो इउपिपिएल हिसाबै सासे बिजाथि दैथायहरनायाव जाहाथे मोजां खामानि मावनो हायो प्लास माने इउपिपिएलनि माने आखाइखौ जाहाथे मजबुत खालामो बा बिजाथि दैथायहरनो हायो बिनि थाखाय खामानि मावगोन होननानै बिथांमोनहा जोंनियाव जगदान जाफैदों जों दा बेखौनो बिथांमोनखौ अनुस्थानिक भाबे दिनै जोङो ग्रहण खालामना लादों बा आजावनानै लादों आरो धोनस्रि समस्तिनिफ्राय दिनै जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय दिनै 4 बोसोर जि खामानि मावबाय आरो लोगोसे जोंनि वार्कारफ्रा जेरैबायदि खामानि मावदों बा दैदेनगिरिफ्रा जेरखम खामानि मावदों लोगोसे भटार्सफ्रा बा रायजो राजा मेलेनजिफ्रा जोंखौ जेरावहाय माने जों थाङो बेयावनो जोंखौ गनायदों आरो जोंजों जगदान जानाय बे कार्यसुचि खामानि दामानिया जिहेतु सोलिबाय थादों बेखौ जोङो दिनै निश्चित माने 100% जोङो दिनै गावखौनो रोखा जानो हायो दे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जि जानो गोनां बिटिआरनि जि माबा बिटिसिनि जि माने बिसायख'थि बेवहाय जोङो 100% जों देरहागोन जों बेखौ दिनै रोखायै जों दिनै बुंनो हायो। थेंक इउ।